Ya menolak mana mana kayak dulu tak raja dari bundar tak. गोजोन फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ जासिहरनानै नोंथांमोननिसिम नैबे मोनसे गोदान भिडिअजों बरायनाय बावहरनाय थाबाय लोगोफोर फेसबुकआव नुनानै इउटुबफ्राव नुनानै बहुत माने गोसोआव दुखुबो नांदों ओरैजाय आरो मोजांबो नांदों खारन जोंनि गथ'फ्रा बिदि लासिं सिं माने रायजो राजाफोरजों खानाय सिनजानाय सेन्देल गानहोजानाय बेसें लासिं सिंना जोंबो जोंनि फिसाफ्रा बिदि जुदि खालामजायोबा बिमा बिफाफ्रा बेसेबां दुखु मोनगोन आरो ना मानो बिदि खालामना लायो मानो बिदि भुल खालामना लायो होननानै ना जिहेतु एसेबां बिमा बिफाया मोजां बुजायसेयावबो जुदि लायाबा फिसाफ्रा मोजां जानो नाजायाबा बेसें बिमाफ्रा दुखु मोनो आरो ना बिफाफ्रा दुखु मोनो बेखौ फिसाफ्रा बुजिनांगौ गावबा गावनो मोजां जानो नाजानांगौ खारन बयहाबो संसाराव गथ' गथायखौ लानासो संसारथ' फिसाफोरखौ लानानैसो बिदियावनो माने ओंखायनो बुजिनांगौ फिसाफ्राबो दा नै बेसेबां दुखु नांथावना आरोना खानाय सिनदों सेन्देल गानहोदों नुनाबो नुबाय थानो गोनां जादों बिमा बिफाफ्रा दुखुजोंनो मा खालामजादों रायजोफोरजों नायलाय नोंथांमोना बेसेबां दुखु नांथावना आरोना ओरैजाय आरो बिसोरनि भुल खामानिखौ नुयोबा गाज्रि खामानिफोरखौ नुयोबा बिदि खालामनायखौबो जेबो दुखु मोननांगौबो खोथा गैया आरोना माने दुखु मोननोबो हाया जिखियानो खालामजाया मानो खालामजाथों बिदि सानो आरोना साजा मोनथों एसे खस्थ' मोनथों बुजिथों सानो आरो दा बिसोर बिदिखौ बुजियानोबा बांसिनसो खालामनो नागिरो साननानै मेंलायलायो आरोना माने गथ'फोरखौ बहा जादों मिथिया बहा बे खोन्थायाखैबो मा नाम अबे जायगायाव अबे डिस्ट्रिक्टआव बा अबे माबायाव बेफोरखौ जेबो खोन्थायाखै आरो नायलाय नोंथांमोना आंनिफ्राय साबायखरखौ बावो रायजो राजाफोरनिसिम बिदिनो फिसाफोरखौ सासन खालामथों गोरा सासन खालामनानै साजा होना सास्ति होनानै सोलायहैनो हायो मोजां लाइनाव फैनो हायो आंनिफ्राय बेनो खावलायनाय आरो जोबोद साबायखर होबाय बिदि गाज्रि मानसिखौ जाहाथे बिदि साजा होनानै सोलायहोनो हायो मोजां लाइनाव लाबोनो हायो आरो बिमा बिफाफ्राबो एसे थाल लायो बयबो रायजो राजाफ्रा बिदि थाल लानानै बिमा बिफाफोरजों लोगोसे बयबो बिदि सासन खालामोबा फिसाफोरखौ जों मोजां खालामनो हागोन होननानै सानो खारन उन्दै दा गथ'फोर देरफुहांनाय दङ आरो उन्दैसिनबाव बिसोर देरनांगौबा बिसोरनि आखलखौ नुयोबा सोलोंजोबगोन ओंखायनो जिहेथु गाज्रि लामानिफ्राय होबथानो हायो बेखौनो आसा खालामबाय बयबो जिहेतु दा देरफुहांनाय गथ'फोर दंबावो बेबायदि गाज्रि आखलाव रावबो थाङाथों आरो मोजां लाइनाव थांनो हायो मोजाङै मोजां बाहेरायाव थाहैनानै फरायनो थाहैनाय गथ'फ्राबो मोजाङै थायो सेफआव थायो जाहाथे गाज्रि खामानि मावा बिमा बिफाफोरनि साननाय हनायखौ जाफुंहोयो आरो नोंथांमोननि थांखियावबो सहैनो हायो ओंखायनो मोजाङै थाबानो जाबाय आरोना मोजाङै फरायै गोसो बायदि साननाय हनायखौ जाफुंहोबानो जाबाय नोंथांमोना बिमा बिफानि साननाय हनाय नोंसोरनि थांखि गथ'फोरनि स्टुडेन्टफोरनि थांखि बिसिम सहैनो हाबानो जाबाय आरोना नोंथांमोना मोजाङै थाबानो जाबाय